Lollipop, lollipop. Lollipop, lollipop. Hello friends, welcome back to the channel. Boy Kobodani ni be godan video arbo borayan labonai jabai. Ang da dongfoyo Bathau Kerai Resort. Dinise first time fैजेनाय जादों आं. बेहाय एसे hang out खालामफैदों लोगोफोरजों. नायनोसै मा मा नुयो बेहाय दा कालचारेल प्रग्राम जागासिनो दं बैफोराव नैबेयो स्विमिं पुल गोदान बेहायनो जागोन स्विमिं पुला सानिफ्रायथ' मोजां नुहुरा सिङाव एकदम बहुत समायना जाबोगासिनो दं लुगासिनो दं माखासे कटेज दा आं थांबावनोसै बैथिंजाय रेस्टुरेन्ट जाग्रा एरियाथिं ओमफ्राय कालचारेल प्रग्राम जाग्रा एरियाथिं दा जों जिरायबाय कालचारेल श' जाग्रा जायगायाव एभ्रि सेटारडे एन्ड सानडे बेहाय कालचारेल श' जायो दाबो नै श' जागोन दा बेलासियाव 6 PM निफ्राय 6 PM निफ्राय मा जागोन दे बुंदो दे मा जागोन दे Lollipop, lollipop. Lollipop, lollipop खौ मोनो जाजोबखायो ओमफ्राय मा मोनबावो आं नोंथ' फैबायलै अनेक चिली चिकेन जानोसै चिली चिकेन ओमफ्राय नैसिनिफ्राय थान्दुरि चिकेन औ ललिपप मोननाय ने फार्स्ट टाइम खोनादों आं ललिपप मोनो जानांगौ दा नै बेबायदिबो जेख'आव जिरायनो मोनो बेहाय मा खालामनो गोसो रेजर्ट थानो थाखायबो जानो थाखायबो गासिबो मोनजोबो रेजर्टआनो एफा दामि जाहैबाय ओमफ्राय नैबे मिनिमाम एसे आपग्रेड खालामनांगौ दा लोगोफोर आं देखायनोसै नैबे रेस्टुरेन्टफोरनि नामफोरखौ रेस्टुरेन्टफोरनि नामा बर'निनो फोजोबनाय जादों संग्राय सान्द्रि बरिया किन्तु बेरायनो इभिनिंआव हें आउट खालामनो थाखाय लोगोफोरजों फ्रेन्ड्सफोरजों बेहाय पार्टि खालामफैनो हागोन सोरबाफोर बार्थडे पार्टि बा गुबुन सेलेब्रेसन खालामफैनो हायो माने बे जाहैबाय जेखाइ खबाइखौथ' मिथिखायो बयबो थांबावनोसै आं बेयाव मोनसे दंबावो ओरै साइडआव मोनसे दंबावो ओमफ्राय माखासे साइडआ बैथिं बेफोराव कटेज जायफ्रा गोजाननिफ्राय फैदों क'क्राझारफ्राव बे जायगाफ्रावनो थाफैनो हायो कटेज लोगोसे बेहाय कटेजल' नङा रेस्टुरेन्टबो दं नै फुरा फेमिलि रेस्टुरेन्ट नैबे ग्लास गोसोम नुनायाव बेहाय फेमिलि रेस्टुरेन्ट बेहायबो फैनानै जाफैनो हायो आरोखि आरो रेस्टुरेन्टआथ' ओइजों थाखाबाय माखासेया बेलासि जानाय लोगो लोगो मानसिफ्रा एसे बांसिनाव बांसिन जाबोगासिनो दं ओमफ्राय फारसेथिं नै ओरै अपोजिट साइडआव बैथिंनिखौथ' आं देखायखांबाय दा अपोजिट साइडआव दङ जाहैबाय बेबो रेस्टुरेन्टआनो गुबुन नामजों दोनजानाय रेस्टुरेन्ट बर'नि नामजों दोनजानाय रेस्टुरेन्ट जानथा लावखायनि बे